5 kg नैबे बक्सा थोआ आरोना बेखायनो जों गोजौ बानायदेरबाय एसे मानसिनि खर'खौ नुहुरलै नै मोसादो दे आयु हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेलावहाय दिनैहाय लोगोफोरनि केक बिबाया गिदिर केक अर्डार मोनदों नै बानायखांबाय ओमफ्राय खै केजि दं बियो केक बिमा 5 kg खौ दिनै बेजोंहाय खनथाम जाबाय आं माबायदि नुदों लोगोफोर नै नायदो ना माबायदि नै फुटबलनि हेपि बार्थडे आं समानै दा जों बेखौ होगोन आइफवालियावहाय गिदिरना केकआ 5 kg नैबे बक्सा थोआ आरोना बेखायनो जों गोजौ बानायदेरबाय एसे आयौ जामावखायो नै खस्थ' मस्थ'यै लोगोफोर बक्सआवहाय नै केकखौहाय सोखांबाय नै बिदि बानायबाय आरो बेवहाय 5 kg नालाय बक्सआनो जाहैगोन थाखा आरोना दा नै बेखौ खर'आवहाय जोख्लोबनायसै आरो बेबायदि आरोना नै जोंनि आइडिया माबायदि नै नायदो नाङा थिखा बरिया जाखाबाय दा खारजों लाङा हैनोसै लोगोफोरजोंनो सिगाङाव जिरायजा उनावला जागोन ना जाया जोङो दा केकखौ हैनोसै मानसिनि खर'खौ नुहुरलै नै मावजोब्बाय केकआ आयो आं गिबायहाय बायदानो ओरैबायदि खस्थ'यै लांनांसिगोन लोगोफोर जोङो केकखौहाय बायहांल' जाखायो नै लोगोफोर बेवहाय स्पिड ब्रेकार दङ नै स्पिड ब्रेकार बेयाव माबायदि जायो नायदो नै माबायदि मावगोन थिखोबाय आं थिखोबाय लासै सालायगोन र' लासै र' जायाखै दा जायाखै ना ayo yang cip kita memang ayo udah kita ada di jangan lupa ya jangan lupa ya lupa kali lah angin habis halah beri kamu kan ya coba mana Happy birthday, God bless you. Abang. Itu bukan deh. Happy birthday to you. Happy birthday to you, dear Christmas. Happy birthday to you. जोङो केकखौ होखांनानै फैबाय लोगोफोर जों दा ओमफ्राय नै बेंटल अन्थाइबारि माया क्लाबाव थांनोसै फुटबल फाइनाल नायनो टिक्लि आनैबो थांफागोन नै आनै थाङो आनैजों दा थाङो नै आनैजोंसो जिरायगासिनो दा हानाव दं नै टिक्लि आनैया जुथाखौ माने आखायाव लाखो नों हो जुथाखौनो आखायावसो लाबाय नों Mana sudah kan nasi nengah? Ini. Sudah kan sudah? Sudah. Jangan nih, sebagai balik berdat, chicken anak sih emprai. Nah, chicken labai, gamba, udah, nih lah. Nih dong nih, chicken nih. Share nih, labai jeng. Aneh. Mau sampai. Cari deh. Cari. Ayo, kan dia sampai. Share malai. Chicken nih ya.
Ile. Nih, berisio nih. Nubai. Logoफोर जोङो फुटबल फाइनाल नायखां फैबाय जों न'आव फैनानै दा ओंख्रि संनो नागिरदों आरो हे दाउ लाबायनै मा ओंख्रि खमा बिबार खांख्रि जागासिनो खमा बिबार जानो लुबैनायानो असासैसै आरो बे नै न'आव थांनो नागिरलायबावबाय जोंहाय सानजाहा सानजारिफ्रा जायो दानिया सानजारिफ्रा जायोनो खमा बिबारखौ आदैया दहाय हादानिफ्राय लाबोना फैबाय नै गिनांगौ नै आं खमा बिबार जोमारो जोंना जों मिथिया जोदों आंनाव सादों बेखौ दा जों खेबसे मोनजाबाय जोनोम दाउजोंहाय संना जागोन दाउजों नै दाउजों माजों सङो दाउ अनला ओमफ्राय बे खारै जानो लुबैबाय आं सोर संगोन ओमफ्राय मामानाव संहरबाय ओमफ्राय मामाया फोरोंखाबाय नालाय दा संसै आरो बिराद माननो जाहैदों खमा बिबारा सासे गाहाम थाखायो माने सालाय थायो फैथि आखायावहाय ग्लभस गानलायबाय नै प्लास्टिकनि मोजांसैलै मोजांसाय गस्लाबो जिथोंसै हाबलायबावनायलाय सोर गोथाव मोनो कमेन्टआव खोन्थाहरदोसो माजों जाब्ला गोथाव जायो ने जोंथ' दिनै दाउजों अनलाजों जागोन नालाय वाव बासिनांगौ जाहैबाय दा मोजां बासिदो दे बरिया संनानै जानोसै आरो जोङो बेखौ